खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 मार्च सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हास्थायना थानायखौ मोनफुंनाय नङा, गोसोआ गोजोननाय गैयै जागोन, गाज्रि सान। बृष राशि। लामा दावबायनायफोराव गिदिर खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन, गोसोखौ गोरा लानानै हान्थिनाया गाहाम जागोन। मिथुन राशि। गावनि थांखिसिम सहैनो थाखाय गोबां नाजानांनो हागौ, नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागौ। कर्कट राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, गोसोआ उसुखुथु मोनबाय थानो हागौ। सिंह राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै मुं गोसारनो हागौ, बयजोंबो अनसायजागोन, मोजां सान। कन्या राशि। गावनि गोरोन्थिनि जाहोनाव मावनो लानाय खामानिया खहा जानो हागौ, गाज्रि सान जागोन। तुला राशि। साननाय हनायफोरा जाफुंसारनो हागौ, गोजोन खुसियैनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। गोबावनिफ्रायनो साननाय सिमांफोरा जाफुंसारनो हागौ, गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन। धनु राशि। खामानिया मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। गिदिर जेंनायाव गोग्लैनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कुम्भ राशि। गावनि आंगोजों अनलायनानै थानो हागोन, नखराव सान्थि फैगोन, मोजां सान। मीन राशि। गोजाम सुथुरफोरा जोबस्रांलांनो हागौ, बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रे मेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाइ बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।